हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रा थाबाय आरो बुथाय टाइम वर्क लानानै आसा खालामो नोंथांमोना बिसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव बे आंनि थेलेबलेब संसारनिफ्राय मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय जायफोरा गोदान बिसोरनि थाखायल' दे लोगोफोर गोजामफोराथ' अलरेडि माने साबस्क्राइब खालामखाबाय नङा होमबा लोगोफोर जोंनालाय सानफ्रामबो इन्ट्र'आ बेनो आरोना साबस्क्राइब खालाम आरोना ओमफ्राय जायफोरा माने चेनेलावहाय गोदान बिसोरनि थाखायल' दे लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्य फुङावनो नै रेडि आरोना दुगैस्रां लोबस्रां ओमफ्य सान्दुङाबो मागोनि दिनब्लाबो देग्लायो माने खुया गैया लोगोफोर गुसु नङा आरोना गरमसो बोथोरा ओमफ्राय लोगोफोर नै दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो ओमफ्राय लोगोसे माने एमब्रयदारि ब्राव गोनां ब्लाउसखौ गानना लाबाय आं गोदोनि फुराना ब्लाउस बियो लोगोफोर जिनोबो थाङा जामनोबो थाङा बिराद रोजा मटा ओमफ्राय बे ब्लाउसआ माने गिफ्टमोन आरोना लोगोफोर बिजावजालिया माने अननानै होनाय गिफ्टमोन बे ब्लाउसआ ओमफ्राय दाबो बे दंथारो आरोना कालारफोराबो एख' चेन्ज जायाखै ओमफ्राय माने एखनब्ला गानो एखनब्ला गाननाय जाया आरोना ओंखायनो माने जामाखै आरो ओमफ्राय बेखौनो स्राय गानबाय आरो थ' होमबा लोगोफोर स्टार्ट खालामहोलांसै बेनिफ्रायनो सम बेलेग नाबो जाखावहोलांनांगौहाय लोगोफोर नै ना सेनार मासे गिदिर लाखिबाय आरोना लामायावनो फाननो फैदोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय बेखौनो माने सायना लाग्रोनोसै नाजों संनाय जायो गोथाङैनो दंथारो दाबो फाग्लाया ओमफ्राय लोगोफोर नै सानजौफुनि रेडि जालायबाय आरोना ओमफ्राय हास'ना लाबाय खर'आल' लेन्दायदाय मोदोमानो गैथारा होननायसो जाहैदों आरोना ओमफ्राय सायना लाबाय आं ना सेनारखौ दिनैसो माने असिना ना जानो नागिरदों लोगोफोर असिना सेनारफोरखौ जानाय जाजायाना बांसिनानो बे फुख्रिनि ना फिसारिंनि नाफोरखौ बांसिन जाजानाय जायो ओंखायनो माने आङो दिनै सेनारखौनो माने बोरायखौ लाखिनो होबाय आरोना मासेल' मेल्ला बिनोबो आलाय सिलायसो जालाबायगोन दानो बोरायजो बुरैजो जाख'नो हानाय नङा फिसालाफोरखौथ' गोजानाव दोनखायो आं ओमफ्राय नै लोगोफोर माबाजों मा होनो थारुनजों संनोसै थारुन दरसे दंमोन आरोना बेजोंनो माने संनोसै आरोना गोथावनो मोदोमफ्रुनो ओमफ्राय दायो सारायखौबो जाना लानोसै नाखौ बरिया एवना लाग्रोनोसै लोगोफोर नाखौथ' आरो मोजाङै एवाबाथाय जानोनो सुखुखाया आंहा ओंख्रिनिबाबो गोजा जालायनाय एवनांगोन आरो अब्लासो माने मोजां मोनो ओमफ्राय नै खामफ्राम जालायनाय एवना लानोसै संहोलांबाय थानोसै आरोना लोगोफोर सानफ्रामबो बे जानाय संनाय मावनाय दांनायानोसै आरोना जोंनि ब्लग भिडिअआ गोजानाव थांनानैलाय बहाथो ब्लग भिडिअ लानो हानो माने टाइमफोरानो गैलायलाङा नालाय लोगोफोर लोगोसे आरो फिसा गोनांफोरालाय बहाथो बेरायनो थांनो सोलाबबाय थानो ओंखायनो न'आवनो थानानै न'नि जानाय लोंनाय मावनाय दांनाय बेफोरनोसै आरोना मा होनो लोगोफोर मस्ला मस्लि बानलु इनिफ्राय होफबजोबनानै एवना लाबाय दसे ओमफ्राय दै होना हरनोसै बिराद मोजां मोनखायो लोगोफोर थास'आ दोलोनो बिराद मोजां थास' जि मोजां मोनबायहाय लोगोफोर नै थास'जो ओमफ्राय ना सेनारजों आरोना ओमफ्राय कालारखौ एसे फुग्लेबलेब नुदो दे लोगोफोर मबाइलावहाय ओमफ्राय लाइट साइडबो होनाय जायाखै नालाय ओमफ्राय दुन्दिया मोदोमफ्रु होना हरनोसै मोनबाय बिराद आथुर लोगोफोर दिनै माने हरखाबनो रादाब आरोना मोनसे रादाब सफैदो ओमफ्राय बेयाव थांनो ओंखारदां लोगोफोर मोनबायहाय बर'नि मुंदांखा बागुरुम्बा दासान्दिथ' बिराद सोलिगासिनो दं नङा होमबा लोगोफोर प्रेक्टिसाव बेनिफ्राय माने ओरैबायदि नायनो समायना जादों जोंनि बे बर'नि मुंदांखा बागुरुम्बाया ना लोगोफोर आं मबाइलावसो माने नायबाय थायो आरोना मबाइलावसो माने बिराद मोजां नुयो ओरैबायसा ख्रि जोंनि बर'नि गाननाय जोमनाय ब्लाउस दख'ना फालिजोंनो माने बिबारखौनो लालायनाङा आरोना ओरैबायसा समायफ्लेयो लोगोफोर बेनिफ्राय आङो न'आव थानानैनो नायसै आरो जोंथ' मा खालामनो उपाय गैया फिसा फिसौ गोनांबो आरो लोगोसे माने बेरायनो आरिनो बेफोरबायसा माने थांनोबो सोलाबा ओमफ्राय लोगोसे आरो गथ' गथायजों माथो बुंनो आरोना न'आव थानानै बेफोरबायसानो नायसै आरोना बागुरुम्बा मोसानाय ओरैबायदि मोजां आयौ गोसोखौनो माने गोजोनग्लाय होलायो आरोना दामनाय देनाय बिसोरनि बर'नि जोंनि ड्रेस पार्टि जिखिनि ड्रेस माने एकदम बिबारानोसै आरोना लोगोफोर गाबोननि जानो गोनां
प्रेक्टिस खालामबाय थानाय बागुरुम्बा गुवाहाटियाव जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय माने आं मबाइलावसो नायबाय दङ ओरैबायसा समायना जोंनि बर'नि ड्रेस पार्टि बिबारखौनो लालायनाङा ना लोगोफोर बर'नि दख'ना बर'नि आर'नाइ ब्लाउस बेजोंनो माने ओरैबायदि सिखिरिफोर बायसा बिबारफोर बायसा नुयोना लोगोफोर ओमफ्राय आङो मबाइलावसो नायगासिनो दं आरोना मबाइलावनो माने ओरैबायसा गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना जायगासिम माने थांनानै भिडिअ सिडिअ लाहैनो सोलाबाब्लाबो ना लोगोफोर बिबार बायदि ओरैबायदि मोजां नोंथांमोना ससे क्लिप होनानै होगोन आङो नोंथांमोना नायलांबानो जाबायना